होफिनथारनांगौ मानोना जोङो बेसे थाखा फैसा गारबावनो आरो जोंहा दिनै गरिब मा खालायनो जोङो अबावहाय मोननो थाखा फैसा दिनै फिसा फिसौखौ नायनो ना हा हुआव दिनै केसआव सलायनो थाखा फैसा नागिरनो दिनै जोङो गरिब गुन्द्रा जालांबाय दिनैसिम दाबो गैया माथो खालायबावनो दिनै मानो गभर्नमेन्टआ मानो नायनो बाखै मानो थाखाय बेबादि खालायबाय थाखो दिनै जोंखौ नाया नामा जोङो बर' फिसाया मानसि नङा बे जाथिफ्रासो मानसि मानो बिदि आफादनि सिङाव दोनखो जोंखौलाय जों मानसि नङा नामा दिनै फिसा फिसौ थाखा फैसा खारनायनि आंहा रायजालाय लांबाय बुंजालाय लांबाय आरो बेलेग बेलेग मानसिफ्राबो गामिनाबो दिनै मोना होनलाय लांबाय थाबथाहैयो मोना एरिया होनो बायदिसिना होनलाय लाङो जोङो होनबाबो जुजिदों दिनै खाजोना होदों दखल खालायदों थाखा फैसा गारनानै जोङो दिनै जेब्लाबो गैया होननानै जोङो थायाखै जोङो सेस्था खालायदों थाखा फैसा बेसेबां बिगा हा दङ 10 बिगा दिनै बेखौ मोनाबा जोंहा मा जागोन दिनै आंबो थैनानै थांसै दिनै फिसाफ्राबो मोनाबा दिनै आङो रान्दि जालांबाय दिनै बोरायाबो गैया मा खालायनो दिनै मानो बेबादि खालायखो जोंखौ मानो नायस'ना जोङो मानसि नङा नामा जों मानसि नङा मानो थाखाय बिदि जानांगौ जाखो इसिबां माइनिलाय नायनांगोन जोंखौबो सानसे बेलासे जोंनो होथारनांगोन दिनै हाखौ थाखा फैसा गारनानैबाबो जोङो दिनै इसिबां मानि खस्थ' खालायनानैबाबो दिनै जोङो बुथुम बुथाम खालायनानैबाबो जोङो थाखाखौ गारगासिनो दखल होगासिनो जोङो दिनै खाजोना बायदिसिना होगासिनो जोङो होनानै दङ जों नागारा थैनानै थांबाबो जोङो नागारा होथारनांगोन जेब्लाबो जों नागारनो हाया जोंहानि मजाबारि हानि सोमोन्दै होनगोन आंनि हाया गासै 15 बिगामोन ओमफ्राय खासाव 2 बिगा दङ 13 बिगा दङ आरो ओमफ्राय जोङो आफानि नामावनो मोनखा आरो बे हाया ओमफ्राय जोंनो बे हाखौ नांफिनगौ आरो आफानि नामजारिखामोन ओमफ्राय बे हाखौ दानि जेनेबा बिटिसि सरकार प्रमद सारा जोंनो उदार खालामनानै होनांगोन आरो जों बयबो दा बेखौ माबा बांगालफोर माबा खालामनानै दखल खालामनानै दङ आरो 2009 निफ्रायनो जोङो बे खाजोना होबोनानै दङ बेनोथ' जेनेबा 24 जाफैबाय 2009 निफ्राय जों खाजोना होनानै दंगासिनो आरो खाजोनाखौ नोंसोर होयो जों होयो खाजोनाखौ 2009 निफ्रायनो ओमफ्राय बिसोरो जेनेबा दा जोंनि हायावनो बेबायदि खेथि खालामनानै मावनानै जायो आरो ओमफ्राय जा सारमोनहा एसे अननानै जोंनो बे हाखौ उदार खालामनानै होनांगोन आरो प्रमद सारमोनहा आरो जेनेबा फेरेंगा सारमोनहा अननानै जोंनो बेखौ थाबैनो एसे उदार खालामनानै होबा जों गोजोननाय मोनगोन बेसेबां बिगा दं आंनि हायाथ' जेनेबा 15 बिगायाव 2 बिगा खासाव थांदों 13 बिगा दङ दा 13 बिगाबो गुबुननि दखलाव दङ गुबुननि दखलाव दंजोबो